Hello लोगोफोर, good morning. आंनि गोदान मोनसे भिडिअ'आ नोंथांमोनखौ फिर खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ। नै दिनै नोंथांमोननि सिगाङाव फुंजानि गोदान मोनसे ब्लग्स लानानै फैलायबाय। ओमफ्राय नोंथांमोनहा अन्नानै भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो। ओमफ्राय आंखौ जेब्लायबो सापर्ट होदो आरो। ओमफ्राय बोसोर गोदान गाबोन सोरांनायनिफ्राय बोसोर गोदान हाबसिगोन। ओमफ्राय एडभान्स नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों इंराजि बोसोर गोदाननि थाखाय हेपि निउ इयार। आंखौ जाय बिथांमोनहा मोजां मोनो गासिखौबो आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावहरबाय जे नोंथांमोनहा आंखौ दिनैसिमाव हेफाजाब होनानै दंगासिनो दङ। ओमफ्राय आसा खालामो फैगोन गाबोननिफ्राय बोसोर गोदानाव नोंथांमोनहा आंखौ जेरै सिगांनिफ्रायनो आंखौ सापर्ट होबोदों बेबायदिनो सापर्ट होबाय थागोन। आरो नोंथांमोनहा आंनि सायाव माबाफोर दुखु मोननाय आरो गाज्रि मोननाय बेफोरबायदि दङबा नोंथांमोनहा गाबोन फैगोन बोसोर गोदाननिफ्राय आंखौ निमाहा होनानै गोदान गोसोजों गोदान बोसोरजों लोगोसे आंखौ माने निमाहा होलांगोन होननानै आं आसा खालामनानै थाबाय। ओमफ्राय दासानदि आंनिया भिउसआ फैयाखै लोगोफोर। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट गैया नामा, माने मोजां मोनाखै नामा? थ' नोंथांमोनहा आं माबाफोर गोरोन्थि मावदोंबा नोंथांमोनहा आंखौ कमेन्ट्सआव खोन्थाहर जे नोंना बिदि गोरोन्थि जादों होननानै। थ' नोंथांमोन बुंहरनायाव आंहा जेबो गोरोन्थि बा गाज्रि मोननाय नङा। मानो होनबा नोंथांमोनहासो आंनि लोगोफोर, माने आंनि आंगोनिबो आंगो नोंथांमोनहासो। थ' आं नोंथांमोन बुंनायखौहाय आं गाज्रि मोननाय नङा आरोखि। ओमफ्राय भिउसआनो फैयाखै। थ' भिउस फैयाबाथाय ओरैबायदि सानो जेनेबा आंखौ माबाफोर गाज्रि मोनबायदां, आंनिया माबा मोनसे गोरोन्थि जाबायदां बेफोरबायदि साननाय फैयो लोगोफोर। थ' आंनि गोसोनि डाउटखौ क्लियार खालामनो थाखाय नोंथांमोनहा कमेन्टआव खोन्थाहर आंनि माबाफोर गोरोन्थि जादों नामा। ओमफ्राय गोरोन्थि जादोंबाबो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बियो, जाहाथे दिनैहाय माने इंराजि बोसोर गोजामा जोबसिगोन आरो गाबोन सोरांबाथाय माने गोदान बोसोर फैसिगोन। आरो बे गोदान बोसोर फैनायजों लोगोसे आंनि दाय दोफोन गोरोन्थिखौ नोंथांमोनहा निमाहा होनानै आंखौ जेब्लायबो सापर्ट होलांगोन होननानै आं आसा खालामनानै थाबाय। ओमफ्राय आङो मैयानि ब्लग्सआवहाय आङो गथ'फोरनि अपेनिं जानायखौहाय देखायनो हायाखैमोन। थ' दिनैहाय आङो बे ब्लग्सखौनो लानानै फैफिनदों। नोंथांमोनहा गथ'फोरनि अपेनिं जानायखौ नायनो हागोन आरो माबायदि अपेनिं जायो आरो नेसनेल गेमा माबायदि स्टार्ट जाजेनो। ओमफ्राय नोंथांमोनहा उत्तराखन्डनि माबा ट्रेडिसनेल डान्सखौबो नुनो मोननाय जागोन आरोखि। ओमफ्राय बिदिनो नोंथांमोनहा दाख्लैफोरनि बायदि मैयाफोरनि बायदि मोजां कमेन्ट्स हरनानै गथ'फोरखौ थुलुंगा होनो दाबाव। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि गथ'फोरखौ जेब्लायबो सापर्ट होगोन आरो आफा अबंलावरिनाव आर'ज गाबगोन दिनैनि दिना जाहाथे गथ'फोरनि थाखाय मोजां मोनसे दिन जानानै फैयो, जाहाथे बिसोरो देरहासार जानानै फैयो, मेडेल लानानै फैनो हायो। बेखौनो आं नोंथांमोननियाव आर'ज गाबबाय। ओमफ्राय खिन्थु आंनि गोरोन्थि जादोंबा नोंथांमोनहा कमेन्ट्सआव बुंनो दालाजि आरो बुंनो गाज्रि मोनगोनदां बेफोरबायदि होननानै बुङालासिनो दाथादै। मानो होनबा गोरोन्थिखौ जोङो गावबागाव नुवा, मालाय मानसियासो नुयो नालाय। थ' नोंथांमोन बुंहरबासो आं आंनि गोरोन्थिखौ सुद्रायनो हागोन लोगोफोर। थ' बिदिब्ला दान्दिसे गथ'फोरनि गेम अपेनिं जानायखौ नोंथांमोनहा नायलांबाय थादो। ओमफ्राय आंखौ जेरै सिगांनिफ्रायनो दिनैसिमबो सापर्ट होगासिनो दङ, थिग बेबायदिनो आंखौ जेब्लायबो सापर्ट होलांगोन होननानै आं आसा खालामनानै थाबाय। ओमफ्राय दिनै बोसोर गोजामखौ जोङो बिदाय होनोसै। ओमफ्राय मा होनोमोनलाय, गाबोन सोरांनायनिफ्राय जोंना बोसोर गोदान फैनोसै आरो। थ' बयखौबो आरो खेबसेबाव आंनि गोसो गोरबोजों हेपि निउ इयार आरो लाभ इउ अल। जायफोरा बिथांमोनहा आंखौ मोजां मोनो आरो आंखौ अनसायबाय थायो बिसोर गासिनिबो थाखाय बयनिसिमबो थाखाय आरो इसोरनियाव आर'ज गाबो जाहाथे नोंथांमोनहा जेब्लायबो फैगोन नैबे गाबोन बोसोर गोदाननिफ्राय नोंसिनि देहा ओमफ्राय साननाय हनाय मिजिं आरो न'खराव बयबो गोजोनै थागोन होननानै आं आफा बोराइ बाथौनाव आर'ज गाबबाय, आफा अबंलावरिनाव आर'ज गाबबाय, आफा इसोरनियाव आर'ज गाबबाय। थ' नोंथांमोनहा दिनैनि ब्लग्सखौ जोबजासिम नायलांदो। थ' लोगोफोर स्टार्ट खालामनोसै बिदिब्ला।
जैसे पकड़ा हाँ खींचा हो जा पूरा खींचे अरे ये तो नंबर आ गया